दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव फरायसालिमायाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि इएम उकिल मोसाहारि इएम रेवरेवा नार्जिहारि आरो डक्टर नीलुत स्वर्गियारिजों लोगोसे गोबां मानगोनां सोद्रोमाफोरजों लोगोसे फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरजों थोंजोङै फरायसालिफोरनि थासारिखौ सावरायनायजों माबोरै सुस्रांजायो बिनि सायाव मोखांजों मोखां सावरायनानै माखासे बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय प्रमद बर' बिथाङा बिथांखि लायो। जेरै फरायसालिनि बेंखन इन्जुर मोब्लिब गोहो फोरोंगिरिनि आंखाल आगजुफोर संग्रा न' फरायसा बाङाइ जालांनाय बायदि बायदि आयदानि सायाव सावरायो आरो गोनां जानाय बायदि मावफुंनो थिरांथा लायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि आं नोंथांमोनखौ फोरोंनो फैयाखै नाथाय नोंथांमोननि थासारिखौसो मिथिनो फैदों आरो सासे फोरोंगिरिया खमैबो गावबादि सासेबो फोरोंगिरि मावनो हानाय फोरोंनो हायाखैब्ला बिनि फोरोंनाया हलाय जाबाय होननानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गं 96 गेजेर फरायसालिफोरनो गंसे फरायसालियाव इं 2021 नि गेजेराव 5 लाख राङै हरनानै बेंखन इन्जुरनि समस्याखौ फोजोबस्रांगोन होननानै फोरोंगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बिबुंथि लाखियो। प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि फैगौ बर' बिजोंनि स्पेसियेल टेट आनजादाव DLED BEdनि अनगायैबो बर' बिजोंनि फरायसाफोराबो आनजादाव बाहागो लानो हागोन होननानै फोरमायदों। गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै गसाइगाव साब डिभिजनाव जोङो दिनै सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि जि सोलोंथाइ बेखौ जोङो गुन गोनां मोनसे सोलोंथाइ होनांगौ आरो दा बेवहाय गोबां समाव जों खोनायो जे फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ, बाउन्डारि वाल नांगो, आर्ट फिलिं नांगो, स्कुलाव एक्सट्रा क्लासरुम नांगो। दा बैफोरखौ लानानै जों सावरायदो आरो दिनै गमामायैनो जों नुबाय SSA आरो RMSA गोबां खामानि मावबाय थानायनि उनावबो जोंनि फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ आरो बे जेंनाखौ जोङो सावरायखांनानै मिथिनायनि उनाव प्रायोरिटियाव जोङो बबेखौ मावग्रोनांगौ बेखौ मावनो थाखाय BTC सरकारा जों आखायाव लागोन आरो दिनै फार्स्ट बेवहाय मिटिं जानायनि उनाव बांसिन जेंनाया बाउन्डारि वाल हिसाबै जों दिनै थांखि लादों कि जोंनि जिखिनि फरायसालि दङ बेवहाय 100सो ME स्कुल दङ, ME MV लोगो नांनानै दा बेवहाय जोङो 5 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव जेसेबां फैसा बेवहाय खरसा जागोन बेखौ नायनानै जोङो गासैबो फरायसालियाव गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां गेजेर फरायसालि दङ ME स्कुल दङ बेवहाय बाउन्डारि वाल होनायनि थिग खालामदों। बिनि उनावनो हाई स्कुल आरो LP स्कुलावबो जेराव जेराव नांगो बाउन्डारिखौ वालखौ होगोन आरो बेजों लोगोसे जिखिनि क्लासरुम नांगो बेखौबो जोङो SSA RMSA जों रायलायनानै होनो थाखाय थिग खालामदों। टयलेट नांगो बेखौ होनो थाखाय थिग खालामदों आरो जिखिनि पोस्ट भेकेन्ट जानानै दङ बे भेकेन्ट जानाय पस्टखौ जेसेबां हायो थाब सुफुंनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै थांखि लानाय जागोन। गासैबो फरायसाया होनो मोनगोन।